गिबियावनो बयखौबो खुलुमग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोननि प्रेसमेट मिडियानि रिपर्टार बिथांमोनखौबो धन्यबाद होयो। मानोना नोंथांमोनखौ हरखाबै जों दा लेंहरबाय मोनसे जाथायनि थाखाय बेखौ जोङो मोजाङैनो क्लियारिफिकेसन जों रायजो राजाफोरनो होनो थाखाय जाहाथे रायजो राजाया गोनो गोथो जाया। दा जोंहा क'क्राझार जिल्ला जोंहा जि मिडिया सेल दङ, जों मिडिया सेलनि जोंना कनभेनर दङ, जों कनभेनर टीम जोङो बे कनभेनर टीमनिफ्राय जों नोंथांमोनखौ मोनसे रिप्लाइ होफिननो नागिरदों। थांनाय मोनायाव जिहेतु प्रहलाद ब्रह्म बिथाङा गावनाव जि मोनसे घटना जादोंनो बे घटनाखौ लानानै इउपिपिएल दोलोखौ इउपिपिएल हान्जाखौ अर्थात एनडिए जि पार्टिखौ बिथांमोना सोंखारिनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना थोंजोङै जोंखौनो बुंदों जे इउपिपिएलआनो खालायदों बा एनडिएनि व्यक्तिफ्रानो बेखौ खालायदों बे दुर्घटनाखौ होननानै बिथांमोना अन्थाइ खुबैदों, बेबायदिनो थिं गब्लंदों, खोरखि बायदों होननानै बुंदों। दा बे बाथ्राखौ लानानै जों दिनै नोंथांमोननि सायाव क्लियारिफिकेसन जों होनो सानदों। मानोना इउपिपिएल दोलोआ अर्थात एनडिए मालाबाबो बेबायदि जोङो गाज्रि मोनसे बेबायदि हाबाफोरखौ जों मावा आरो बेखौ मोजाङै मिथिनाया मोजां। मानोना प्रहलाद ब्रह्म बिथाङा गोबां बेबायदि देग्लाय नुनायाव बिथाङा मिथिं दावथिं खालायनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव हाग्रामा सारनिफ्राय बिथाङा एडभार्टाइजखौ मोनाखैमोन। दा बिथाङा बे एडभार्टाइजखौ मोननो थाखाय बिथाङा मैया गावखौ हयथ' बिथांमोननि पलिसि बियो आरो बिथांमोननि प्रि प्लान पलिसि बियो, बिथांमोना बेखौ लानानै गावसिनि व्यक्तिफ्रानो बिथांमोना अन्थाइ खुबैनानै थिं खुबैनानै सिकित्सा खालायनानै आरो बे ब्लेमखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ हान्जाया खालायदों होननानै जोंनि एनडिएनि हान्जाखौ खालायदों होननानै बिथांमोना सोंखारिदों। दा बे सोंखारिनिफ्राय बिथांनि बाथ्रानिफ्राय जि रावफोरा ओंखारदों बेयो जुक्तिहीन ओंथि गैयै बाथ्रा होननानै जों सानो। मानोना इउपिपिएल दोलोआ जेब्लायबो सान्ति प्रिय मोनसे पार्टि, जों जेब्लायबो जों सान्तिखौ लुबैयो आरो जोङो जेब्लायबो बे क'क्राझार ओनसोलाव जोङो जेब्लायबो पिसखौ जों लुबैयो। नोंथांमोना नुदों देग्लाय बे इलेक्सनाव गोबां सान्ति परिबेस जादों, जोंनि गेजेराव बुलाय सुलाय जायाखै, जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जायाखै, जोंनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ नोंथांमोना नुनो मोनाखै। नोंथांमोना गोबां जायगाफ्राव थांदों, सान्ति प्रिययै मिथिं बाथां जानायखौ नुदों। मालाबाबो नोंथांमोना जोंनि मानसिफोरा आक्रमण खालायदों नोंथांमोना मालाबाबो खोन्थानो हाया। गतिके मैयानि जि घटनाखौ बिथाङा हरनि 10टायाव गावनि न'आव फैनानै आक्रमण खालायदों होननानै जि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्रायाथ' एकदम जुक्तिहीन। आरो जुदि प्रुफ दङब्ला बिथाङा जोंनो खोन्थादों आरो बिथाङा जुदि खोन्थादों जे फुटेज दङब्ला खोन्था, भिडिअ फुटेज दङब्ला। मानोना बिथाङा थोंजोङै इउपिपिएलखौ सोंखारिनानै बेबायदि बाथ्रा बुंबाय थानाय नङा। आरो मोनसे पेजआबो बुंदों जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ गाज्रि रावजों बाहायदों बिथांमोना। मानोना गसाइगावनि जिथु बे प्रहलाद ब्रह्मनि घटनाखौ लानानै बिथांमोना जोंनि प्रमद बर' सारखौ गाज्रि राव बाहायदों। बिथांमोना जुक्तिहीन बाथ्राखौ मोजां मिथिया गारा हसिया गारा आरो बिथांमोना बुंदों जे इउपिपिएलआ गुन्दा फिदों, बे गुन्दा फिनायफोरखौ माने आक्रमण खालायहोदों होननानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों। खिन्थु बे बाथ्रा बुंनायनि खुनु बिथांमोना जुक्तिहीन गैया, जि बाथ्राखौ बिथांमोना मोजाङै मिथिया। प्रहलाद बिथाङा दं होनना बुंदों, बिथाङा न'आवनो गैयामोन, नुवाखैनो। बे नुवागारा बिथाङा बोरै बुंखो जे इउपिपिएलआ बे बुस्थुखौ आक्रमण खालायदों होननानै। दा ओंखायनो रायजोफोर दिनै बिपिएफआ जेननाया खाथां आरो बेखौ नुनानैनो बिथांमोना मा खालायगोन मा खालाया बिथांमोना प्लान पलिसि खालायनानै थांनाय मोनायाव प्रहलाद ब्रह्मआ गावखौ क्रेडिट मोननो थाखाय, प्रहलादआ गावखौ गोजौआव मोनसे मर्यादा मोननो थाखाय हाग्रामा सारनि खाथियाव माने गावखौ राइट हेन्ड माने गावखौ एकदम बिथांजों माने एकदम क्ल'ज हिसाबै दिन्थिनो थाखाय बिथाङा बे प्लान पलिसिखौ खालायदों होननानै जों सानो। आरो बियो खुनु पयदे जोंनि दोलोनिफ्राय बेबायदि जों मावाखै आरो मावनायबो नङा आरो जिबनावबो जों मावनाय नङा। मानोना जों जेब्लायबो बिटिसिखौ थांनाय बिटिआर एकर्डनि सुक्तिनि दिननिफ्रायनो जोंनि बिटिआर ओनसोल क'क्राझार ओनसोलखौ जोङो सान्ति प्रिय भाबै जोङो सामलायबोबाय थादों। जोंनि दिनै प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकार, बे सरकारा रावजोंबो दाङाबाजि खालायाजासे सान्ति प्रिययै दिनै क'क्राझाराव जोङो सान हर जोङो खामानि मावनो हादों, जोङो थांलाय फैलाय खालामनो हादों। मोनसे समाव जों बेबायदि थांनो हायामोन आरो बिथांमोना थांनाय समफ्रावबो गोबां बेबायदि घटनाफोरखौ खालायबोदों थांनाय इलेक्सनफ्राव, नाथाय ब्लेमा जोंखौ होयो। खिन्थु जोंनि आखल आखुफ्रा मालाबाबो बिदि नङा, जोंनि टिमा मालाबाबो बेफोरखौ साना। मानोना जोंनि पार्टिनिफ्राय जों जेब्लायबो मोजाङै सिन्था सरसा खालायो। दा ओंखायनो आं सानो जे दिनैनि दिनाव प्रहलाद बिथाङा जिहेथु माने बहुद माने गाहायाव थाबाय,
बिथाङा दिनै गावखौ बिपिएफआव मोनसे नाम खालायफिननो थाखाय गावखौ सासे नेता खालायफिननो थाखाय बिथाङा मोनसे खामानिखौ सिं सिं मावबाय थादों ओंखायनो आं सानो बियो डाइरेक्टयै जों बुङो जे बे प्रहलाद बिथांनिनो बे पलिसि होननानै जों सानो प्रहलाद माने ब्रह्म बिथाङा अलरेडि पलिसि खालायना दोनखादों जे नोंथांमोना रेडि खालाय बिनि उनाव बिथांमोना माने बे नैबे घटनाखौ बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोखौ जोंनि एनडिए दोलोखौ बिथांमोना ब्लेम खालायनायखौ माने ब्लेम खालायनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ जानगारनांगौ आरो बे बाथ्राखौ आं बेखौनो खावलायदों फैगोन 7 तारिखआव जोंहा मा होनदों 1 नं क'क्राझार लकसभायाव मा होनदों 3rd फेजनि थाखाय जोंनाव माने एमपि इलेक्सन जानो थांगासिनो दङ दा बे एमपि इलेक्सनाव जाहाथे गासिबो रायजो राजाया जाहाथे रावबो खस्थ' मोना जासे बुलाय सुलाय जाया जासे जाहाथे सान्थिप्रियै जाहाथे भट होनो हायो आं बेखौसो बयखौबो खावलायदों जाहाथे बयबो गावनि गोसोखौ लानानै गावनि मोनथायफोरखौ लानानै गाव जि केन्डिडेटखौ चयस खालायदों पसन्द खालायदों जाहाथे बिथांमोना सान्थिप्रिय भाबै जाहाथे भट होफैनो हायो जों बेखौसो जोङो गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायदों सोरनिबा बुंनाय सोरनिबा ब्लेम खालायनायाव नोंथांमोना खोनासंनांगौ दरकार गैया मानोना बिथांमोना अनेक एलिगेसना लाबोबाय थायो माने जेब्ला माबायाव बाथ्रायाव थाङोब्ला मेन जाथायाव जेब्ला थांनानै जेब्ला मोजां एनालाइसिस खालामनानै नायबा थाङै थुङै बिथांमोनानो खालायफिननायखौ जों बहुद बार बेबायदि प्रुफ जानायखौ जों नुनो मोनदों ओंखायनो नैबे प्रुफआबो जागोन निस्सय बिथांमोनानो आरो खुनु तथ्य गैया गारा जोंनि इउपिपिएलखौ बिथांमोना बेबायदि आसि थुनानै डाइरेक्टयै बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ आरो रायजो राजाफोरखौ मिसआन्डारस्टेन्डिं खालामनो नाङा रायजो राजाया बुजिखागौ दिनै जे रायजो राजाफ्रा दिनै सान्थिप्रिय भाबै दङ आरो बिथांमोना मोजाङैनो भट होगोन गावबा गावनि जिखिनि भट बिथांमोना 7 तारिखआव थांनानै मोजाङै होगोन आरो बेखौनो जोङो क्लियार होबाय खुनु डिमट जानो नाङा खुनु घटना जायाखै खुनु बिदि दासिमबो बेबायदि आघात साघात जानाय नुवाखै मानोना दिनैसिमबो नोंथांमोना नुदों गोबाव सम नोंथांमोना खामानि मावदों दा इलेक्सननि नोंथांमोना प्रचार खालायगासिनो मिडियाफ्रा नोंथांमोना गुबुन जायगायाव थांदों नाथाय दिनैसिमबो खुनु इउपिपिएलआ सोरखौबा बुनाय इउपिपिएलआ सोरखौबा आक्रमण खालायनाय नोंथांमोना मालाबाबो नुनो मोनाखै मानोना नैबे मानि थाखाय जादों नै देग्लायसो रियेल गणतान्त्रिक मोनसे पर्याया फैदों मानोना मोनसे समाव 17 बोसोरनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथांनि दिनाव जि माने इलेक्सन जादोंमोन गोबां बुलाय सुलाय जायोमोन गोबां अफिस सावलायनाय जायोमोन गोबां जोंनि मानसिया थानो हाया जादोंमोन नाथाय दिनै बिपिएफनि मानसिया न'आवनो थानानै ओंखाम जागासिनो दं न'आवनो थानानै बिथांमोना प्रचार खालामनो हादों थांनानै मिटिं बाथां खालामनो हादों खुनु डिस्टार्ब गैयाजासे बिथांमोना नैबे बोसोराव जिहेतु नैबे 2024नि जे लकसभा बे लकसभायाव बिथांमोना बिराद मोजाङै केम्पिं खालामनो हादों खुनु दावराव दावसि जायाखै खुनु बुलाय सुलाय जायाखै बेयो मिसआन्डारस्टेन्डिं आं बेखिनिखौनो क्लियारिफिकेसन होबाय কালি এটা বিপিএফৰ পেজত গোসাইগাঁও ডিস্ট্ৰিক্ট পেজত আমি কিছুমান আমাৰ ইউপিপিএল দলৰ অভিযোগ ভিডিঅ' যোগে আমি দেখিবলৈ পাইছোঁ এইটোকে আমি ক্লিয়াৰ দিব বিচাৰিছোঁ যে প্ৰহ্লাদ ব্ৰহ্ম তেওঁ বিপিএফৰ এজন সন্মানীয় নেতা হয় তেওঁ কিছুমান অভিযোগ আনিছে ইউপিপিএলৰ প্ৰতি কোনো ধৰণৰ তথ্য নোহোৱাকৈ তেওঁ এই অভিযোগত আমি সঁচাকৈ মানে দুখ পাইছোঁ আৰু তেনেকুৱা অভিযোগ তেওঁ দিব নালাগিছিল আৰু আপোনালোকে সকলোৱে জানে ইউপিপিএল দল এটা শান্তিপ্ৰিয় দল ইউপিপিএল দল কাৰো লগত সংঘাত কাজিয়া কৰা এইবিলাক দল নহয় আৰু তেওঁকে আমি উল্টা প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছোঁ তেওঁলোকৰ কাৰ্যকালত কি কৰিছে কি কৰা নাই ৰাইজে গম পায় গতিকে আপোনালোকৰ জৰিয়তে আমি ৰাইজক জনাব বিচাৰিছোঁ যে আমাৰ ইউপিপিএল দলে তেওঁ যিবিলাক মানে অভিযোগ আনিছে কোনো ধৰণে হ'বই নোৱাৰে এইবিলাক মিছা কথা আৰু ৰাইজৰ মাজত এটা বিভাজন আনিব খুজিছে গতিকে আমি ৰাইজক জনাব বিচাৰিছোঁ যে আমাৰ ইউপিপিএল দলে কোনো ধৰণৰ তেনেকুৱা ঘটনা সংঘটিত পূৰ্বতো কৰা নাই ওইদিনাও কৰা নাই আৰু ভৱিষ্যতো নকৰে গতিকে আমি ৰাইজক অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ কোনো ভয় খাব নালাগে অহাকালি যিহেতু নিৰ্বাচন আছে এই নিৰ্বাচনত জনে যি পাৰ্টিক পছন্দ কৰে যাতে শান্তিপ্ৰিয়ভাৱে মানে ভোটদান কৰে এইটোকে আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু ইউপিপিএল দলে কাৰো লগত কাজিয়া সংঘাত বা কাৰো আক্ৰমণ কৰা দল নহয় এটা শান্তিপ্ৰিয় দল আৰু আমি বিটিআৰত শান্তি বিচাৰোঁ এইটোকে আমি ৰাইজক আপোনালোকৰ জৰিয়তে আমি ক্লিয়াৰিফিকেশ্যন দিব বিচাৰিছোঁ বা আপোনালোকৰ জৰিয়তে আমি ৰাইজক জনাব বিচাৰিছোঁ गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजादनानै लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजादनानै लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास
महिंद्र स्कर्पियो, महिंद्र थार, एक्सेल 6 नेक्सा, बेलेनो, स्विफ्ट डिजायर, टाटा पांच, वागनार, एल्टो K10, सेलेरियो, इग्निक, एल्टो K10, एक्सेल-I, महिंद्र ट्रेक्टर अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।